आं थांसै I love you I love you too मोजाङै था थाब फैफिन आं नोंनि अनगा थानो हानाय नङा नोंनि मोनसे जिउ आंनि मोनसे जिउ नोंनि मोनसे जिउ आंनि मोनसे जिउ मोननैजों मोनसेल' जिउ मोननैजों Why Apa Ship, Apa Krishna, नोंसिनि फिसाजोफोरखौ गोजौआव थांनानै KTM बाइक लानानै साब्रां लाइन मारि हैजोबगोन आं नोंसोरो मानो आंनि जिउखौ आंनिफ्राय सेनानै लांखो गाहायनिखौ मोना गोजौनिखौ लाहैजोबगोन आं मा सानदों नोंसोरलाय आंखौलाय आंनो साख्रिखौ मानो हरबावखो बे साख्रिनि फिसाजों मा खालामबावगोन आं साख्रिनि फैसाजों आंनि जिउखौनो नोंसोर आंनिफ्राय सेनानै लांबाय आंनि किडनिखौ लांमोन आंनि बिखाखौ लांमोन आंनि मेगनखौ लांमोन दान होगौमोन आं नोंसोरनो नाथाय नोंसोरो आंनि मोजां मोननायखौ आंनिफ्राय सेनानै लांबाय जागोन बेफोरबायदिनो दङ प्रडाक्शनाथ' नोंथांनिनो ना औ प्रडाक्शना आंनिनो बे औ बिएम प्रडाक्शन औ बेयाव खौरां नायग्रा रायजो राजाफोरखौ आंनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय आं दा मोनथिहोनो नागिरनाया जाहैबाय माने दा एबार बोसोराव 2023 आव मिस्टार ग्रेजुवेट फिल्म बेखौ जोङो रिलिज खालामबाय रिलिज खालामनाया प्रिमियार श' एबा जों आर्टिस्टफोरखौ लानानै माने ज' माने माबानो हायासै देखायलायनाय जायासै ओमफ्राय जायखिया जोङो माने मार्केटाव आरोखि जायगा हरबाय माने देखायनो हायैनि खारना जाहैबाय माने दा एगजाम सोलिगासिनो दं नालाय आनजाद सोलिगासिनो दं गथ'फोरनि क्लास 9, 10 बेफोरबायदि जायगा एगजाम सोलिगासिनो दं ओमफ्राय बिनि खारनैनो माने थांब्लाबो सिनेमाया थांब्लाबो माब्लाबो माने नोङो एगजाम सोलिफुबाय थानाय समफ्राव माफ्राव डिस्टार्ब जायो नालाय एसे ओंखायनो माने जेराव गैया एगजाम गैया बे जायगायाव सिनेमाया दा सोलिगासिनो दं आरो ओमफ्राय जे जायगायाव देखायदों मथा मथि रायजोफ्रा मोजां मोनदों आरो मोजां मोननानै मोजां कमेन्ट हरदों बेखायनो दा अबे जायगायाव एगजाम बायखांनानै नङाबा देखायनाय फुजाफ्राव माने कन्टेक्टखौ खालामनो हासिगोन आरो दाथ' बेनोसै मोजां मोनदों रायजोफ्रा बबे जायगायाव नोंनि सिनेमाया सहैयाखै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ नोंथांमोननि सिनेमाखौ लांनो थाखाय मा खावलायगोन औ बेखौनो नायनो थाखाय माबा खालामबाय आरोखि आसा खालामबाय बयबो नायगोन होननानै आरो बिहरगोन होननानै आरोखि सिनेमायाथ' माने डाइरेक्सना जोंहा आदा प्रबिन होदों स्ट'रि स्क्रिप्ट बिनि गोजा माने एसे ससियेल मेसेज दं फिल्माव माने मिस्टार ग्रेजुवेट होननाय माने एसे इडुकेसन माबानि थांबाय नालाय पारपसनि थांबाय माने पारसेन्ट माने सिनेमानि माबाया जाहैबाय माने 40 माने बेयाव माने एसे माबा दं आरोखि मेसेज दं ससियेल मेसेज दं बेनो औ ओमफ्राय एक्ट्रिस हिसाबै जोंहा मनिषा दङ मनिषा दानि जाखांफुनाय ओमफ्राय बिनिफ्राय दङ जोंहा आदा कमलेस्वर दं आदा उजित दं ओमफ्राय सिगांनि बै जायखौ दिगार सिं गुन्दा होननानै फेमास जादों बेबो दङ ओमफ्राय मथा मथि गासिबो फ्राया फुरानायानो बे गावनो डाइरेक्सनाबो आदा मैथा प्रबिन बर'आ गावबो रल खालामदों ओमफ्राय दङ मथा मथि फुराना गोजायानो माने गोदान आर्टिस्टफोरखौ दङ गोदान आर्टिस्टफोर दं साफा सानै ओमफ्राय बांसिन फुरानाखौ लानानै बानायनाय जादों आरो आसामनि सिङाव थानाय गासिबो बर'फोर थानाय जायगानि बै ओनसोलफ्राव हरनो टारगेटफोर लादों नामा सिनेमाखौ कन्टेक्ट खालामोबा औ टारगेट लादों दाथ' ओरै सनितपुर साइडजोंबो सनितपुर ओरै कार्बि आलं ओमफ्राय बिसोरबो माने बिटिआरनि बाहेरायै आरो बेफोरबायदि जायगायावबो मथा मथि दा कन्टेक्ट जाबाय मथा मथि नैबे बिश्वकर्मायावबो दङ श' दं बेनोसै सिनेमाखौ नांगौबा बबे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनांगौ सिनेमाखौ नांगौब्ला आं बे नोंसिनि बे निउसनि दा माबायाव गाहायावहाय माबा खालामना होनोसै आरोखि औ बेयाव कन्टेक्ट खालामबानो मोनगोन औ ओमफ्राय नङाबा ट्रेलाराव नायनानैबो कन्टेक्ट खालामनो हागोन आरो सिनेमाखौ नायनानैथ' माखासे खोथा बाथ्राफोरखौ नायनानै स्मार्ट मोनदों आरो माखासे जा बर्तमान सोलिगासिनो दङ प्रेजेन्टआव आरोखि बे प्रेजेन्टआ बे थारैनो बे नंगौ आरो बेखौ आं मोजां मोनदों आरो माखासे दा जिखुनु एक्टिं स्मार्ट दिन्थिदों एक्ट्रिसआबो गावनि माखासे खामानिफोरखौ मोजांखौनो मावदों
मोजां पार्ट दिन्थिदों आरो आं गोजोननाय मोन्दों आरो एक्टर हिसाबै माबायदि मोनदों एक्टरखौ एक्टरखौबो फ्राय स्मार्टआनो फारसेनिफ्रायनो मोजांजोब खालि बा बर्थमान जुगाव आरो मिथिंगाया जेरखम समायना दा मिथिंगाजों समायना नाजानो थाखाय सेंग्रा सिख्लाफोरा जेरखम मेकआप खालामनानै मिथिंगाजों गोरोबनो नाजायोना थिग बे हिसाबै महरफोरखौ एसे सेलेक्ट खालामनानै लायोबा साबसिन जागोन आरो माने सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोखौ बोनो हासिनगोन आरो बे गाज्रि मोननो नाङा आरो लिगेलनि खोथा आरो जिथु बे सिनेमानि जारिमिन जों माखासे मानसिफोरनिफ्राय खोनादों नोंथां बायदिनो गोबां मानसिफ्रा बे सिनेमाखौ नायदों जे जिथु नैबे समावहाय जाफ्लेबाय थानाय जाथायफोर माखासे आखुथायफोर समाजनि बे बेरखांथारदों होननानै बुंदों बे कारेक्ट जादों बे बर्थमान दा सोलिगासिनो दंना सासे गथ' गोनां मानसिया सोरबा सेंग्राजों मोजां मोननानै थांनाय बा सोरबा सिख्लाया सोरबा गथ' गोनां हौवाजों थांनाय बे बर्थमान सोलिगासिनोखा आरो बे नंगौ आरो नुदों बे सिनेमानि गेजेरजों सोलायनाय लाबोनो हागोन नामा बेखौथ' लाबोनो हाया मानो होनना बुङोबा बे गावबा गावनि गोसोनि खोथासोना नङा नङा बे सिनेमायाव जे बेबायदि मोनसे सोलायनायनि मेसेजखौ बिथांमोना होनो नागिरदों होनना बुंदों जिथु बिथांमोनाथ' होनो नागिरदों बे कारेक्ट खोथा नाथाय नों आं सुबुंखौथ' जों फोसाबनो हायाना माखासे सिंनि खोथाखौ बे सिनेमाखौ बयबो नायनांगौ होनना सानो नामा दा नायनायाथ' बयबो नायनांगौ नायनानै माखासे नियम निथि माखासे साननाय हनाय माखासे आखल आखुफोरखौ मोनथिलांनाय जायो आरो बे सिनेमा गेजेरजों मोननो हागोन बिराद मोजां मोनदों आरो सिनेमाखौ नायजाथाव मोनदों मोजाङैनो दं बयबो नायनो हागोन गाज्रि नङा नोंसिनि जिथु संसार जाबोनाय नुबोनाय नोंसिनि जिउआव मोजां पार्ट फालाफ्राबो काहानिफ्राबो मोजां एक्टर एक्ट्रिसफ्रा माबायदि रल खालामदों एक्टर एक्ट्रिसफ्राबो मोजाङैनो दं असे जिबनाव जानाय बायदि काहानिया बे बेरखांथारदों नामा औ मोजां नुदों थिगैनो दङ मोजाङैनो दं सिनेमाया गाज्रि नङा बयबो नायनो हागोन फिसाफ्रा माबायदि नुथायखौ बेहाय सिनेमायाव नुनो मोनखो मादै सिनेमायालाय मोजाङै जादों जानायालाय गाज्रि नङा काहानि कुहानिफ्राबो मोजां बयबो बिदिनोखा माबा बायदिसिनानि उनावसो काहिनिया जालांखायो नालाय काहिनिफ्रालाय मोजाङै दङ आरो बांद्राय गाज्रिद्राय नङा माना मोजां मोनदों मोजां गाज्रिथार नङा आरो नायजागोन नायनो हायो जाथायफोरजों गोरोबनाय मोनदों नामा मादै नों औ बिराद मोजां बिराद मोजां सोरनिबा फिसा गोनांखा बिहामजोफोर हाबा जाखानाय हौवाफोर खारलायनाय दोनखारलायनायफ्राथ' मोगथाङाव दंखायोसो नालाय बेफोरखौ देखायबाय आरो काहानिया दंखायोबो नालाय मोगथांफ्रावबो फिसा गोनां बेबो बिदिनोसै बेबो दंखायो नालाय बेफोरखौ खिन्थाबाय आरो मा सैथो काहानिफ्रा नैबे सिनेमायाव नुदों नामा औ नुदों मोजां दे गाज्रि नङा বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमबाय फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन मोसासो आं मोसा